खुलुमबाय रायजोफोर फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि थाखाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय दिनै नोंथांमोननि थाखाय लाबोदों आङो ओरैबायदि मोनसे भिडिअ जाय भिडिअखौ नायनानै नोंथांमोनाबो आसरित मोनगोन सासे मानसिनि नखराव ओरैबायदि सासे गथ' जोनोम जादों जाय गथ'खौ माने बेफोरबायदि गथ' रावबो नुफेराखै जेब्लाबो जेरावबो खोनाफेराखै बा बिदि जोनोमखौनो मोनफेराखै आरो बे जाथाया जादों बिहारनि रामनगर होननाय थाइसे जायगायाव आरो बै गथ'नि बिमाया दा मोजाङैनो दोङो नाथाय बै गथ'नि अबस्थाया बारा मोजां नङा नोंथांमोना आं भिडिअ जिंखिजा जि खोन्थिदो बेयाव नोंथांमोना नुगोन मोजाङैनो आरो दा गंसे हस्पिटालाव बेखौ एडमिट खालामनाय जादों जाय हस्पिटालाव दा मानसिनि होंगो दोंगो एकदम गोबां सुबुंफोरानो फैनानै बेयाव माने बै गथ'खौ नायनो थाखाय गोजान गोजाननिफ्राय मानसिफोर फैगासिनो दोङो आरो मानि थाखाय बेफोरबायदि जादों दाबो जेबो हमनो हायाखै गथ'आ नुनायावनो एलियन रखम जायनि माने मेगना गोजा गोजा आरो मोदोमफोराबो बिगुरफोरा मानसिनि रखम नङा माने बेलेग टाइपनि बेनि थाखायनो माने जोबोद आसरित गोनां माने नुफेरै जाफेरै मोनसे जाथाय आरो नोंथांमोना माबायावबो गुगोलावबो नोंथांमोना सार्च खालामना नायनो हागोन बिहारनि रामनगराव सासे एलियन रखम गथ' जोनोम जादों आरो बै बिहार एलियन निउज होननानै नोंथांमोना सार्च खालामबा बेखौ गुगोलाव नुनो मोनगोन नोंथांमोना नाय माबायदि गथ' जोनोम जादों माबोरैदि बेफोरबायदि जानो हागौ माने डक्टरफोराबो हमनो हायाखै माबोरै बेफोरबायदि गथ' जोनोम जाखो जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामला मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।